जेरै खुगा ओरै मावना होनांगोन सारा हाग्रामा महिलारि सार पलाइलि लिडारखा गतिके बिथाङाथ' गावनि खुगाखौ जेरै होनो एरै मावखायो बयबो जोंना बिटिसिनि बासिन्दाया मिथिखागौ थांनाय सरकाराव जाबाय इउपिपिएल सरकारा बे खुनु दिन मा जागोन बेखौ बुथुमनो हाला गोखै थाइजौखौ खनसेल फाननो हायो मोनसे अनुदान मोनसे एग्जाम्पल हिसाबै बुंनो हायो गोखै थाइजौखौ खनसेल फाननो हायो खननै फाननो हाया ओंखायनो होनदों हाग्रामा महिलारि सार नोंथाङा मोजां लिडार हिसाबै जोंनि प्रभिन्सियेलाइसखौ नैबे दानि फैगोन 6 तारिखनि फ्रायनो जानो गोनां बिधान सभा आसामाव बेखौनो मावना होनांगोन आरो नोंथाङाबो पलिटिकेल प्रेसार होनानै जोंनि खामानिखौ मावना होनांगोन जेरै खुगा ओरै मावना होनांगोन सारा जोंनि अनलि स्कुल्स एलपि एन्ड एमइनि थाखाय 1659 एलपि सेक्सनाव स्टाफ पस्ट हिसाबै ओमफ्राय एमइ स्टाफ नन स्टाफ हिसाबै 1705 गासै स्टाफ न'सा जाहैबाय 3364 दा गासै टटेल स्कुल न'सा जाहैबाय 565 न'स होमब्ला बेखिनि स्कुल्सफोरखौ बेखिनि पस्टफोरखौ असम सरकार बा जोंनि बिटिसि सरकारा खालामनानै होनो हायैनि खुनु जुक्तियानो फैया थांनाय जोंनि बिटिसिनि बाजेट जितु फेब्रुवारि 11 तारिखआव जादोंमोन एमएलए इलेक्शननि सिगां दा बे बाजेटआव बिटिसिनि बाजेटआव मोनसे जोंनि इडुकेसन सेक्टर हिसाबै माने भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय मोनसे बाजेट खालामनाय हरनाय जादों आसामाव आरो दा बाहाय बे बाजेटनि सिगां जोंना बिटिसिनिफ्राय मानगोनां रबिराम नार्जारि सार बिथांथ' इएम जोंनिनो दा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो मोनसे बिल बाजेट ड्राफ्टिं हरनाय जादोंमोन आसामनि गभर्नरसिम दा गभर्नरनि अनुमोदन हिसाबैनो चिफ मिनिस्टारनि अनुजायैनो बे बिल ड्राफ्टिंखौ सारिजालि नायनानै गावसोर अके राइट खालामहरदों बबेखौ दाननांगौ बबेखौ दोननांगौ बिनि अनुजायैनो बिटिसिआव बे ड्राफ्टिं फाइलआ फैफिननानै बे बाजेटखौ थांनाय फेब्रुवारिनि 11 तारिखआव नैबे बे बोसोरनि 2026नि बेखौ बिल पास खालामनाय हरनाय जादों जोंनि इडुकेसन सेक्टरनि थाखाय दा बे बिल ड्राफ्टिंखौनो पास खालामनानै हरनाय जानाय मथे दिनैहाय आसाम सरकारा बाजेटआव सोनानै लानांगौ जोंनि खावलायनाय बेनो नैबे 6 तारिख नैबे मासनि 6 तारिखनिफ्राय जानो थांगासिनो दङ जुलाइनिफ्राय बाजेटआ आसामनि बे बिधान सभायाव जोंनि बे बिटिसिनि 6 सिडुलनि एरियानि बे जोंनि गोदोसोना थानाय फरायसालि माने सरकारि नङै फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज बा सरकारि खालामनाय होनांगौनि थाखाय जोङो दा खावलायहरनो नागिरदों जोंनि बिटिसिनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार आरो जोंनि इडुकेसन इएम रबिराम नार्जारि सार आरो जोंना WBDनि मिनिस्टार दं जोंना चरन बर' बे सारखौ जों खावलायहरदों थाबैनो जोंनि बिलखौ पास खालामनानै होयो ओंखायनो जोङो बुंदों जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे इडुकेसन मिनिस्टार रमेश पिगु बे सारखौबो जों बुंहरदों गोख्रैनो जोंनि जेरै बिल पास खालामना हरनाय बिटिसिनि जिथु आयेन मादा बे आयेनखौ जिथु बातिल खालामा आरो मोजाङैनो जुदि साक्सेसफुल खालामना होयो जों खावलायहरदों आरो जोंनि अल बिटिसि नन प्रभिन्सियेलाइज एलपि इउपि टिचार एस'सिएशननिफ्राय बेखौनो जों बुंदों गासै जोंनि फरायसालिनि थयथ' हिसाबै जोंहा बाहाय दंखायो थांनाय जिथु बाजेटआव हरदोंमोन बिनि थयथ'आ जाहैबाय जोंहा जोंनि अनलि स्कुल्स एलपि एन्ड एमइनि थाखाय दा एलपि सेक्सनाव दं जोंना गासैहाय टिचार पस्ट हिसाबै 1659 एलपि सेक्सनाव स्टाफ पस्ट हिसाबै ओमफ्राय एमइ स्टाफ नन स्टाफ हिसाबै 1705 माने 1705 गासै स्टाफ न'सा जाहैबाय 3364 बे आरो दा गासै टटेल स्कुल न'सा जाहैबाय 565 न'स होमब्ला बेखिनि स्कुल्सफोरखौ बेखिनि पस्टफोरखौ असम सरकार बा जोंनि बिटिसि सरकारा खालामनानै होनो हायैनि खुनु जुक्तियानो फैया ओंखायनो जों खावलायहरदों बारंबार बै समनिफ्रायनो जोङो बुंदों थांनाय सरकारा इउपिपिएल सरकारमोन बे समावबो जोङो गोबां खावलायदोंमोन बिथांमोना खालामनानै होलांनो हायाखै ओंखायनो होनदों जोङो दानि जिथु बिटिसि सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकार जों बुंदों जोंनि अल बिटिसि नन प्रभिन्सियेलाइज बे एलपि इउपि टिचार एस'सिएशना गोबाङैनो जों सारजों सावरायदों हाग्रामा महिलारिजों जों साहा लोंलायदों टेबोल टक रायलायदों बिटिसिनि इलेक्सन सिगां एमएलएनि सिगां ओंखायनो होनदों सारा गावनि खोथाया जेरै होदोंमोन जोंनि फरायसालिखौ मावनानै होनायनि थाखाय खोथा होदोंमोन बिथां थारैनो पलाइटलि लिडार हाग्रामा महिलारि सार पलाइटलि लिडारखा गतिके बिथाङाथ' गावनि खुगाखौ जेरै होनो एरै मावखायो बयबो जोंना
BTCनि बासिन्दाया मिथिखागौ ओंखायनो जों खावलायदों हाग्रामा सारा जिथु गावनि खोथा मथै मावना होयो थांनाय सरकाराव जाबाय इउपिपिएल सरकारा बे खुनु दिन मा जागोन बेखौ बुथुमनो हाला गोखै थाइजौखौ खनसेल फाननो हायो मोनसे अनुदान मोनसे एग्जाम्पल हिसाबै बुंनो हायो गोखै थाइजौखौ खनसेल फाननो हायो खननै फायनो हाया ओंखायनो होनदों हाग्रामा महलै सार नोंथाङा मोजां लिडार हिसाबै जोंनि प्रभिन्सियेलाइसखौ नैबे दानि फैगोन 6 तारिखनि फ्रायनो जानो गोनां बिधान सभा आसामाव बेखौनो मावना होनांगोन आरो नोंथाङाबो पलिटिकेल प्रेसार होनानै जोंनि खामानिखौ मावना होनांगोन जेरै खुगा एरै मावना होनांगोन सार थेंक इउ